बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ हरग्रोनाय जाबाय। बेवहाय बड'लेण्ड महोत्सव दिल्लीयाव जि मोनसे हाबाफारि लादों खुंनो थाखाय, बे हाबाफारिया जागायगोन 15 नभेम्बरनिफ्राय 16 नभेम्बरसिम। आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लादों दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिमु आफाद, बे मोनथामजों लोगोसेयै बे हाबाफारिया जि खुंनो थाखाय आखायाव लादों, बेवहाय जोंनि बर' थुनलाइ आफादजों एबा जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै थोंजोङै बे हाबाफारिखौ लानायखौ नुनो मोननाय जादों। जिहेतु बर' थुनलाइ आफादनि जोनोम साना 16 नभेम्बर आरो बे 16 नभेम्बरखौ लोब्बा लाखिनानै बे बड'लेण्ड महोत्सबखौ खुंनो थाखाय लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव गोबां बिथिंखौ नोजोर होनानै बे हाबाफारिखौ दिल्लीयाव लानाय जादों, जेराव गिबियाव जोङो बे जोनोम सानखौ, बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ जोङो मोनफ्रोमबो गुदि आफाद बा प्राइमारि आफादफ्राव लानाय जायोमोन बा मावख'फोराव लानाय जायोमोन। नाथाय देग्लाय जोंनि बर' राव थुनलाइ आरो हारिमुखौ गोसारहोनो थाखाय, जोंनि हारिमुखौ गुबुननो दिन्थिनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ थुनलाइ आफादजों लोगोसे फरायसा आफादजों बुजाबनानै बिथांमोना जोंनि हारिमु राव थुनलाइखौ गुबुननो दिन्थिनायजों नोजोर होनानै बे हाबाफारिखौ 15 आरो 16 नभेम्बराव लानाय जादों। बे हाबाफारिया निस्सय मोजाङै जाफुंगोन, जेराव गोबां मोजां मोजां थांखिफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय जोंनि बर' बा गुबुन सुबुंफोरा लैहोर लैहोर थांनानै मदद होगोन, बेखौ आसा थिदों। बे हाबाफारिया जोंनि गासैबो सुबुं बा बर' सुबुंजों लोगोसे गुबुन सुबुंफोराबो दोलै नोगोरै थांनानै मदद होगोन आरो आसा थिबाय बे हाबाफारिया मोजाङै जाफुंसारदों। दा बे हाबाफारिखौ मावफुंनायाव गिबियै जोङो सानैसो बा आफादनि मुंखौ जों लानांगोन। दा जेरै बर' थुनलाइ आफाद बुंबा जोङो नीलकान्त गयारि नेहाथारि बर' थुनलाइ आफादनि, बिथाङाबो गोसो गोरबोजों बर' थुनलाइखौ बा बर' हारिखौ सिबिनायाव आवगायबोदों आरो बे आवगायबोनायनि बिथिङावनो दा बे दिल्लीयाव बेबायदि हाबाफारिखौ खुंनायाव गोबां रल लादों। आरो लोगोसे दिपेन बर' बिथाङाबो बे हाबाफारियाव मोजाङै खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों, गाहाय रल लादों। दा बिसोरनि मोजां साननाय हनाया बे महोत्सबनि गेजेरजों मोजाङै बेरखांगोन बा बेयाव मोजां कालारिं जागोन बे महोत्सबा, बेखौनो आसा थिदों। लोगोसे